आइदे मा जानाय हरखाबना सोरमोन बियो आंखौ बेबायदि खालायनाया? मा जामारनायमोन बुंनाय मा जामारदोंमोन आसलथे? बे डेन्जारस खादोंलै खर' आंना बिराद गोसा बुना होदों आंखौ सोरबा सिखावमोन ना मायो बैलाय हनै बेदा बेयाव गोलैनानै दङ हनै बै बेदजोंनो बुदोंमोन आंखौ खर'आव सोर सैमामोन आं मोखांखौ नुख'नो हायासै नुसनफ्लाङासै बुना होदोंमोन खिं गोलैखादों आङो खर'आव गिदिंजोबदों आङो दाबो साना दंथारो। सोर फैमारदोंमोन जोंफोरनि न'आव आरो आं बेफोरबायदि अबस्थायाव आंथ' बिदि होनबा आं फिलिमसो नायबाय दंमोन बेयाव चेयाराव जिरायनानै गस्ला सस्लाबानो गैया आंना। सोर सैमामोन बियो बेखौथ' आं हमनो हायाखै मा जामारनायमोन बेफोरबायदि आं फैब्लाथाय नोंसोर सानैबो गोग्लैसो दङ फ्ल'राव आं बेसेबा फोजाबाय नोंसोरखौ फाग्ला बायदिनो फोजाबाबो बुबाबो सिखारा दै लुना होनायावसो सिखारदों नोंसोर सानैजों एसेबो गोसोआव गैया नामा नोंसोरो मा जादोंमोन सोर फैदोंमोन मा खालायदोंमोन गोसोआव गैया नोंसोरो सिखावसो हाबाखैमोन ना बे सिखावसो हाबदोंमोन खोमा मोनथिला दा सोरमोन बिसोरो मा खालामनो फैदोंमोन आंथ' जेबोखौनो गमखौनो मोनासै आं बे चेयाराव जना थानायाव बे फिल्म नायनायानो बेबायदिनो फिल्म नायबाय थानाय समावनो फैनानै खुगाखौ होबथेनानै बेबायदि मा होखो आं बेहुस जाखाबाय हुस गैयि जाखाबाय खिन्थु दासो सिरि मोनखाबाय बेबायदि हालोदाव। सोरमोन नुवाखैमोन नामा एसेबो गोसोआव गैया नामा? आं बुंबायना जेबो नुवाखै आं बेबायदि जबाय थादों बिसोर उनथिं फैनानै खुगाखौ मुथिबाय बेनिफ्राय गैखाला आं बेहुसखा आं जेबो मानसिनि महरबो नुवाखै मा जाखो आं जेबो मिथिला। नोंस्रा दा माला फैनानै मा जानाय मा नों आरो माब्ला फैदों बेनिफ्राय नोंखौ मा समाव बुनायमोन? आंबो जेबो हमनो हायाखै मिन्थिया आं जेब्ला सफैदोंमोन रुमाव हायनारिया गोग्लैनासो दंमोन हायाव गोग्लैला माने उन्दुना थानाय बायदि दंमोन आं उन्दुनासो दं सानदोंमोन बिखौ आं फोजाफैदोंमोन ओमफ्राय सिखारिखायसो आङो बिखौ फोजाफैबाय बेनिफ्राय दसे थानानै आं बिखौ एसे हस्पिटालाव लांसै र' डक्टर लिंगोन र' होननानै बोना लांबाय थादोंमोन आङो बे समावनो उनथिंनिफ्राय फैनानै आंखौ सोरबा बुना होदों। आं गिनायसो मोनबाय आंखौ बेबायदि अबस्थायाव गालांदों गस्ला सस्ला खुनानै आंखौ मायबासो खालामबाय नामायो आं गिनाय मोनबाय आं गिनाय मोनबाय सोरबा गुन्दाफोरसो फैदोंमोन नामायोबा आं जेबोखौनो थर्ट मोनासै। बेबायदि गुबुन जायगानिफ्राय मानसिफोरा हाबनो हालायनाय नोंसोर दरजाफोरखौ मोजाङै फांना दोनाखैमोन नामा? मेन गेटखौबो गोरखौबो फांनानै दोनाखैमोन बेफोरबायदि सोरबा मानसि फैनानै बेफोरखौ खालायना गालांनो हानानै हायनारियासो मा खालायदोंमोन मा खालायाखैमोन दरजाफोरखौ मोजां फांना फायाखैमोन बिसो दंमोन न'आव आंथ' न'आवनो थाखाया। फांदों आङो गासैखौबो सानफ्रोमबो फांखायो माथो आरो सिखावालाय मा फांनायजोंलाय मा खोथा सिखावा अबेबा न'खराव टारगेट लाब्ला बिसोर दरजा फांनाय ग्रिल फांनायजों जेबो खोथा गैया बिसोर हाबखागोन। नाथाय सिखावासो मा जातनि सिखावमोन मा टारगेट लाना फैदोंमोन हमनो हायासै आङो। हमनो हागोन दाबो न'फोराव माबाफोर गोमादों नामा नायहैनाय गद्रेजफोरखौ मोजाङै नायहैनाय आइनि सनाया बेफोर दंना गैया नायहैनाय। मा जाबावगोन दा आंहा सोरबा गुन्दाफोरा फैनानै माबा आंखौ खालायलांबायसो खोमा आं हमनो बायासै सिरिबो मोनासै मा खालायनो आङो डक्टरनियाव थांनांसिगोन बायदि मोनबाय आं। गाबनाङा माबा मोनसे जागोन दे। मा जागोन मा खालायगोन दे मा हामगोन आं मा खालायगोन दे जुदि आं सिख्ला मानसिसो हिनजाव मानसि आङो हौवा मानसिबा गुबुन खोथा गोबां प्रब्लेम फैगोन बेफोर जुदि सोरबा जुदि गुन्दाफोरा आंखौ माबा खालायदों। जेबो जाया जोंखौ चेकआपआव थांगोन ना नोंखौ चेकआप खालायनो लांगोन नायजाहैगोन डक्टरजों नों माने एसेबां गिदों नों साननाय बायदि जेबो जाया नों एसेबां साननाङा बेफोरनिबो गोबां राहा दंखायो आरो माबाफोर जादोंबाबो माबा मोनसे लामा दिहुनगोन। नों खोथाफोरखौ एसेबां गोरलै सानदों आंसो मिथिगौ आंसो हिनजाव मानसि मा सानगासिनो दा आङो लेथ्राद्राय सिनाय मोनो सोर सिखाव सोर गुन्दा बेफोर मानसिया आंखौ दांना थांदों आंनि मोदोमाव आंसो मिथिगौ आं माबायसा फिल खालायदों दा नोंलाय मा बुजिनो आनजाद नों ओरैनोबाबो आंखौ अनखाया नों आंनि फारसे जेबो फिलिं गैखाया आं थैबाबो मायबा जाबाबो आंजों गाज्रि जाबाबो मायबा जाबाबो नों जेबो मोनखाया। मानो बेबायदि बुङो आं नोंनि गाज्रि जानायखौ आं नागिराना नों दुखु मोननायखौ आं नागिरा। मिथिगौ दे बेसे अनो नोङो बेसे नागिरा मिथिजोबगौ आङो सोर पापिया थैनो रोङि आंखौ बेबायदि खालायनानै गालांबाय पापिया पाप नांगोन बेखौ आं बेखौ मिथिनायब्ला लोगो मोनब्ला दानै थुख्रा थुख्रि खालायजोबगोन आं बेखौ सोर बेबायदि खालायगौ आंखौ पापि थैनो रोङि एम्फौ नांगोन बे। साला रुमफोरा आलाय सिलाय सोर सैमा बुन्दाया हाबफैदोंमोनलै बेयाव सोर सैमा बुन्दाया हाबफैदोंमोन लेपटपखौबो हायाव गारना दोनदों ओइ साला बिसिनायाव हासिबखौ जारुआव गारना गालांदों हैदसाला सोर सैमानि खामानि बेफोरो आंनि रुमा बेफोरबायदि आलाय सिलाय बेबायदि जाजोबदों थारमाने सिखावानो फैमारदोंमोन बिसोरो फैसा सिखावानो जागोन बिसोरो
आंनि न'आव सिखाव खावनो फैदों सोरलै साला बे मासे दायनि सोरलै इसेबां साहस खेला नोंनो आखाइ दानस'गौमोनलै बालनि आं थानायमोनबा जे बियो आनजादखायसो बुजादों बियो आं जानांगौमोन बे सिखावखौ आंनि न'आव सिखाव खावनो फैनाय बियो आखाइजों दानस'नो हागौमोनलै बालर सिनायाखै जे जोहोलावसोलै आङो जोहोलावनि न'आव सिखाव मावनो फैदों सिखावा जेबो लायाखै सनाबाना जेबो फैसा माने जेरै दङ बेबायदिनो दङ सनाबानाफ्रा गोग्लैनानै जेबो लायाखै माथो सनाफोरखौ होमब्ला आं हमनो हायाखै सिखावा मा थांखि लाना फैदोंमोन नाथाय मोनसे खोथा रुमफोरा नाथाय गुलाय गुजाय गोजा मा नागिरना फैदोंमोन सिखावा बेखौथ' हमनो हायाखै सासे सिखावा जेनेबा सिखाव खावनो फैब्लाथाय रुमाथ' गुलाय गुजाय जाखागोन मानोना बिसोर मायबा नागिरो नाथाय दा जेनेबा सनाफोराबो बेबायदिनो गोग्लैना दङ रुमाबो गुलाय गुजाय जानानै दङ मामोन खोथाया टारगेटआ मामोन मानो फैनाय थांखिया मा हमनो हायाखै बिसोरनि होमब्ला मा खालामनो फैदोंमोन बिसोरो सनाफोराबो गोमायाखैबा सिखावाथ' सना लाङालासिनो थाया आरो जेबोआनो गोमायाखै न'आव जेबो दामि बुस्थुबो गोमायाखै इलेक्ट्रनिक जिनिसफोराबो गोग्लैना दङ औ आंनि लेपटपखौ गारग्रासो गालांदों हायाव फ्ल'राव गोग्लैना दङमोन बेलथायनानै बिसोरथ' लेपटपखौबो लांनो हागौमोन सिखावमोनब्ला बेखौबो लाङासै होमब्ला बिसोर मानो फैदोंमोन बेनोथ' जाबाय बे सिखावा मानो फैदोंमोन ने सिखावा सिखाव नङा ने सोरखौबा मायबा बुथारफोरसो फैदोंमोन नामा बियो बुथाराखैबो माथो होमब्लालाय रावआबो जेबो जायाखै आंहाल'सो खहा जादों फैसाबो लाङाखैबा जेबो लाङाखैबा आंखौसो माबा खालामनो फैदोंमोन खोमा बिसोरो सोरबा न' खाथिनि मानसिफोरसो खोमा बिसोरो आंखौ सिनायखायो माबाखायो आंखौ हारसिं नुनानै फैदों बेफोरखौ खालायनो नङाब्ला आंनि गस्लाफोराबो बेबायदि खुंना थानाय नङामोन ना बिसोरो आंखौनो टारगेट लाना फैखादोंमोन जेबो सना बारा न'नि सनजोबपति बेफोरखौ खावनो फैयाखै बिसोरो आंखौनो टारगेट लाना फैदोंमोन आनजादा बुंदोंमोन आंखौ थिखांना लांनाय समाव उनथिंनिफ्राय बुदों होननानै गावनि महरखौ नुगोन होननानैनो आंखौ थिखांना लांनाय समाव नों नुगोन ना सिनायखानाय मानसि बियो सिनायखाजोबनाय बियो गासैबो बाथ्रा मिथिखाजोबो बियो बेनिखायनो गावनि महरखौ नुगोन होननानै नोंखौ खर' बुदों बियो सोर हारामजादा बियो आंनि आखायावल' फैथों बिखौ सारा बुयै बुग्लिजोबना बाथोन देग्रां बिखौ नोंनि थाखायनो जादों बेफोरो जोहोलाव नों न'आव थानायमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन आं नोंखौ एसेबां फन खालायदोंमोन अबाव दङ होननानै एसेबां बार फन खालायदों नों थेवबो आंनि फनखौ रिसिभ खालायासै नों न'आव थानायमोनब्ला आंनि खोथाखौ खोनासंनायमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन आंहा नोंसोरनि थाखायनो आंहा बेबायदि मालाय मानसि सोरबा गुन्दा मानसिफोरजों बेबायदि खालाय जाबाय नोंसोर आंनि फिलिंखौ हमनो हायाखै आं बेसे दुखु मोनना दङ बिसो नोंनि हौवायासो रागा देखायबाय थायो सोर थानो बेफोरबायदि न'खरावलाय रागा नों बायदि मानसिखौ रागा बुङा अननानै बुंगोन नामा अननानै बुंनायनि रावखौ नों बुजि मोनो खोथा बुंनो फैनाङालै नोङो गिदिर खोथायाल' दुगामारा एसेबां जुदि खोथाफोरखौ गिदिर बुंनो हादों न'आव मानो सिसि केमेरा लागायनो हायाखैमोनलै नोङो आगोलनिफ्रायनो बुंदोंमोन न'आव सिसि केमेरा लागाय होननानै मानो लागायाखैमोनलै नोंसो आसोल दायनिगिरिया नोंनि थाखायनो बेबायदि जादों नङाब्ला दिनै रावबो साहस हानाय नङामोन जोंनि न'खराव हाबनानै बेबायदि खालायनो आं नङा नोंसो आसोला नोंसो सानैबो नांज्लायनायल' गथ' गोरलैफोर बायजा आंहाबा मा जाना दङ नोंसिनि आरो नांज्लायनायल' आरे नङा आं दा डक्टरनाव थांनो हानाय नङा आं जुदि दा डक्टरनाव थाङो चेकआप खालामोब्ला गासैखौबो मिथिजोबगोन डाक्टरा आरो डाक्टरा मिथिब्ला आनजादाबो मिथिगोन आरे नङा आं गोरोन्थियावनो मा गोरोन्थि खालामनो नायदोंमोन डाक्टराथ' आंखौ चेकआप खालामनो नायब्ला बुंगोन फिजिकेलि एक्टिभ दं होननानै आंथ' जोहोलावसो दङमोन मैया हरावबो आरो डाक्टराथ' बेफोरखौ सोंखागोन एक्टिभ दंमोन ना नङामोन बेफोराव होननानै आनजादखौबो सोंगोन आंखौबो सोंगोन आरो गाव मिन्थिनायावथ' आनजादा आंजों थांखाया हे इसोर आं एसेबां गिदिर गोरोन्थि मावनो थांनो नागिरदोंमोन डाक्टराथ' चेकआप खालामनो नायब्ला गासैखौबो मिथिखाजोबगोन आनजादाथ' सानखागोन बेथ' आंजों थाया आंथ' बिजों थाया बे सोरजों थायोमोन होननानै गासिबो खोथाखौ हमनो हाजोबगोन बियो माने जोहोलावजों नङाब्लाबो बियो सानगोन बे आंहा सोरबा बयफ्रेन्ड दङ होननानै मानोना बेथ' आंजों उन्दुखाया मा जाखौ चेकआपआव थांनो ओंखारनायालाय मानो दाबो ओंखारासै ओंखारदो थाब आं सानदों थांला होननानै मा थांला मानो थांला दे मा होननानै बुंहैनो डक्टरनि सिगाङाव बदनाम बसिसो जागोन न'खरनि नोंनि बदनाम आंनि बदनाम गासैबो बदनामसो जागोन थांला दे नाथाय माबा मोनसे जादोंब्ला प्रब्लेमखौ मिथिनो मोनब्लासो सल्युसनखौबो मोनगोन बेबायदिलाय माबायदि मोनथिनो मोननो उफाय गैला आरो माथो खालायबावनो जे जाय जासिगोन आरो आं चेकआपआव थांला उनाव माबा मोनसे मोनथिब्लाथाय माबा मोनसे राहा लासिगोन दा आं थांला बयबो मिनिगोन आंखौ दा बे खोथाया न'खरनि गेजेरावल' दङ जोंफोर साथामनि गेजेराव रावबो मिथिया बे खोथाखौ आं रावनिबो सिगाङाव खोन्थानो गोसो गैला रावखौबो मिथिजानो गोसो गैला बयबो मिनिगोन माबा माबि गाज्रि बुंगोन नांला आं थांला दे होमब्लालाय नोंसो गोसोसै नों देहाखौ जेबो मोनाखैब्लालाय ओहो जेबो माने बिदि जेबो मोनाखै आङो दासान्दि खोनासंलाय मा न'आव लामायाव गासिबो जायगायावनो केमेरा लागायनांसिगोन लागाय
बेखौलाय मालाबानो लागायनो खिन्थाखादोंमोन माथो आइ थानाय समावनो नोंसो लागायासै आरो मा न'आव एसेबां गिदिर केस जालांबाय नों पुलिस केस खालाया नामा पुलिसनाव इनफर्म खालाया नोंनाथ' लोगोबो जोंलाय पुलिस खिन्थानो हाया नामा मानो खिन्थानांगौ बेफोरलाय न'खरनि बदनामसो मा न'खरनि बदनाम नों बिदिसो बुंदों नोंनालाय बेबायदिनो र' गावनि इमेज न'खरनि बदनाम बेखौल' सानबाय थायो बाजैया मा अबस्थायाव दं नुदोंना नुवाखै बिनि उनावबो नों बेबायदि बुंदों बेफोरबायदि समावबो जानला मानला एक्सन लानो हाया मोनथिबाय गासिबो खोथाखौबो मोजाङै साननांगौ जायो सालिजारि इयुन सिगां गासैखौबो साननांगौ जायो बिनि उनावसो माबा मोनसे खालायनो हायो बेयावलाय आरो साननो गोनां मा दंबावो एसेबां गिदिर घटना जालांबाय जाथाय जालांबाय बिनि उनावबो नों आरो पुलिस केस खालायबावा मा नागिरबावदों नोंलाय होनबालाय मानसि थैनायखौ नागिरबावदों नामा नोङो जेबो जायैखायसो रावबो सोरबा मा टारगेट लानानै फैदोंमोन बुंबायानो माथो केमेरा लागायगोन होननानै आरो सोरबा जुदि सोरखौबा बुथारनायनि माबा टारगेट लाना फैगौमोन बुथारखागौमोन गावनि हिनजावखौ बेबायदि अबस्थायाव गालांदों थेवबो मा जातनि मानसिलै बेलाय थै जागोन नों बारा साननो गोनां गैया बेयाव आंनि हिनजावसो जादों नोंनि हिनजावथ' जायाखै आंनि हिनजाव माने आंनि हिनजाव नोंनि हिनजाव मा खोथा दं बेयाव बे जोंनि न'खरनि खोथा बियो जोंनि न'खराव जादों बियो मालायनि न'खराव जायाखैथ' एसेबां गिदिर जाथाय जानायनि उनावबो नों एसेबां मेगन मिसिबनानै थादों नोंसोरसो मोनथिसिगौ आरो नोंसोर सानै मानसियासो मा सोलिगासिनो नोंसोरनि गोसोआव हमनो हायालै आं जानायब्ला हले दासिम पुलिस थाना सहैसिगौमोन मा खालायसिगौमोन आङो नोंसोरखौसो बेबायदि दङ मोनथिला आरो नोंसोर मा खालायदों मा मादों गावबा गावसो मोनथिसिगौ नोंसोरनि गोसोनि खोथा है ओरैनो टेनसन लाना लाब गैयालै नोंसोरनि खोथाफोरखौ नोंलाय मा बुजिनो बेफोरखौलाय मा मोनथिनो सनमाना माखौ बुङो सनमान माने मा नों मायबा मोनथिगौबासो जागारनाय जाबथिंनाय नोंहालाय बेफोरखौलाय मा सिनायनो हानो नोंलाय मा बुजिनो बेफोरखौ हिनजावा आंनि न'खरा आंनि बिजनेस सोलायो आङो बिजनेसा आंनि इमेज सनमान आंहासो थांगोन नोंहालाय मा थांनो मायबा मावबासो मोनथिगोन बेफोरखौ फेमिलि माखौ बुङो मायबा बुजिनो हागोन नामा नों बायदि सारेंगारनाय मोसौ बलदा नोंसोर हौवा हिनजाव आंखौ मायबा सिखोमादों ना माइलै जाफोर सोलिगासिनो जायखौ नुगासिनो बेफोर थार नङा ना माइलै नोंसोर सिं मायबा सोलिगासिनो नामा मायबा गुबुनसो नामा हो मा खोथा बुंदों नोङो मा सिखोमादों आंलाय मा सिखोमादों जोंफोरो औ फोथायनायबो मोनलायलाङो आं मानसिफोरखौ मायबा गुबुनफोरसो सोलिगासिनो खोमा आंखौ फैनाय नुनायखाय मायबा ओरैनो द्रामा खालायफ्लानाय नामा फावथिनासो खालायबाय थायाखैथ' नोंसोर हौवा हिनजाव सानैबो मा आंखौ बेबायदि बुंदों नोङो जोहोलाव आंखौ मा सानदों थारमाने नोङो मा सानदों आं माने नोंखौ नंखाय बुंदों बेफोर जालांबाय बेफोर आं नंखाय बुंदों हो मा सानदों नोङो बुंनाय होमब्लालाय माथो साननांगौ आंलाय नोंसोर सानैनि खोथाफोरानो माबा हौवा हिनजाव गोरोबलाया हजमखौनो जायाखै माथो आङो नोङो डक्टरनाव थांनो ओंखाराखै आरो सासेयाबा पुलिस केस खालायनो ओंखाराखै एसेबां जुदि मायबा जादोंमोन होननानै एसेबां गिनाय मोन्दों न'खराव इमान गिदिर प्रब्लेम जादों होनबा नोङो डक्टरनाव थांनो ओंखारला आरो पुलिस केस खालायनो ओंखारला मानो मानसिया बेबायदि जायाथ' एसेबां गिदिर मायबा जानायमोनब्ला दालागि मानसिया पुलिस लिंना लाबोसिगौमोन न'फोरखौ नायहोगौमोन मायबा खालायगौमोन आरो नोंबोथ' मा आंबोथ' माने मा औ सासे हिनजाव मानसि नोङो बेबायदि अबस्थायाव मोन्दों नोङो दासिम गिनानै हस्पिटालाव थांनानै डक्टर नायजाहैनांगौमोन सोरबा मायबा खालायदों ना माबा खालायाखैमोन नाथाय नोंबो थांनो ओंखाराखै थार खोथा बुंहायनारि दाख्लै आंजों नुजानायखाय नोंसोरो फावथिना खालायाखैथ' नोंसोरो हो आंजों हमजानानै नोंसोरखौ फोथायनो हायाखै आङो नोंसोर सानैनि गेजेराव मा सोलिदोंमोन बुं थगायदों नोङो फाग्ला जाबाय नामा नोङो फाग्ला जाबाय बे खर' मेलेमाव जेबो गैला नोंना गोबोरखि दङ जाबा दङ फाग्ला जाबाय जानला मानला बेफोर खोथाखौ बुंदों दे साननो रोङा नामा एसेबो साननो रोङा आं मानो हस्पिटालाव थाखै नों मिथिया नामा मानो थाखै मिथिया नोङो आं हस्पिटालाव थांबा नोंसा आदाया मिथिजोबगोन गासिबो खोथा नोंसा आदायाथ' आंदाथ' आंखौ दांखायाखै होननानैसो सानदों बे माने जोंफोरनि सानैनि गेजेरावथ' जेबो सोमोन्दो गैयाना बेबायदि हौवा हिनजावनि होमब्ला डाक्टरनाव थांबाथ' डाक्टरा बुंखागोन ना फिजिकेलि एक्टिभ नोंनि हिनजावा होननानै होमब्ला बे खोथाखौ आंजों दा मिथिब्ला मा सानगोन फिजिकेलि एक्टिभ होमब्ला बियो सोरजोंबा मा सानगोन बेफोर खोथाखौ नों सानबोआखै आरो जायजों आं एक्टिभ बियो नों मिथिगौना मिथिया बिखौ बुजिबाय बे मेलेम गैयै खर'आ बुजिनो हाबाय ना नों साननोबो माबायदि हानाय आं बेबायदि एक्टिं खालायगोन होननानै बेबायदि बिकिनि ब्रा गानना थानानै आं एक्टिं खालायना गैला थागोन नोंनि बिदाजों बिनि माबा दरखार नामा एक्टिं खालायनो नोंनि सिगाङाव माबा दरखार एक्टिं खालायनो एसेबां माबा खालायनो गोसो जादोंब्ला जानायमोनब्ला जों सानैनि गेजेराव मोजां मोनलायना अनलायना थानायमोनब्ला
गावबा गावनि रुमावनो अनलायगौमोन दे बुजिबाय बेनिखायनोथ' बुंदों आङो बेनिखायनोथ' बुंदों पुलिसखौ लिंनांगौ होननानै नाङा फाल्थुआवनो बदनाम जागारगोन आंसो बदनाम जागोन सोरबा हौवाया सोरबा सिखाव सोरबा गुन्दाया माबा खालायना गालांदों होननानै नोंसोर बदनाम जागोन नामा नोंसोरथ' जायाना आंसो जागोन आंसो बेनिखायनो बेफोरखौ आं जेबो खालाया ना पुलिस ना डाक्टर सिरि सिरि जाजादों जालांबाय बेबायदिनो सिरि सिरि थासिगोन रावनोबो मिथिनाङा आरो जोहोलाव खबरदार खिन्थाखाबाय आं नोंनि लोगोफोर नोंनि सिनायनाय सोरबा आलासि बालासि रावनोबो खिन्थानो मोना बे केसखौ रावनोबो खिन्थानो मोना बुंखाबाय आं प्रमिस जा रावनोबो खिन्थाया होननानै अके प्रमिस नैखौ नायलाय नोंसिनि फट' आरो भिडिअ मा फट' भिडिअ बाजै आरो नोंनि फट' आरो भिडिअ बे सिखावआनो हरदों खोमा मा हरलाय बेफोरखौ मानसिफोरा नुनो गोनांब्ला बिराद गिदिर प्रब्लेम जागोन माथो लास्ट सिंनो सोर मानसिमार मा मानसिमार बेफोरखौ मानो खालायदों बियो जोंफोरनि फट' भिडिअ मानो बेफोरखौ खालायदों बियो मा नांगौ बेनो नों दाबो बुजियाखै बेफोरखौ खालायनो फैदोंमोन बियो बेफोरनो टारगेटामोन बिना नङाब्ला न'नि फैसा थाखा सना बेफोर गासिबो बेबायदि थालांगौमोन बेखौनो खालायनो फैदोंमोन बियो सोरबा बियो जोंफोरनिनो सिनायनाय सोरबा मानसिखा बियो बिनि टारगेटआ बेफोरखौ खालायनायसोमोन भिडिअ खालायनोसो फैखादोंमोन बियो जोंफोरखौ बदनाम खालायनायनि टारगेट लादों बियो नङाब्ला बियो न'नि सम्पथिफोरखौ लाङालासिनो बे भिडिअखौल' खालायनो फट'फोरखौल' हरनो बिनि टारगेटआ जोंफोरनि सनमान जानाय टारगेट बिना बदनाम खालायनो नागिरदों बे जोंफोरखौ सोरनि फन फैदों नायलाय नोंनि फन नोंनो हम सोरबा नन नाम्बारसो माथो Hello, 1, 2, 3. Hello. सोर Hello, 1, 2, 3, 1, 2, 3. खोनादोंना? खोनायाखै नामा? आङो मिनिसुला बुंगासिनो मिनिसुला. सोर मिनसुला सोर सिनायाखै आं आरे फंबाय सुला आङो मिनसुला सिनायाखै नामा मा फंबाय सुला मिनिसुला मा बुंबाय थादों आङो सिनायाखै फाल्थु खालायनो फन खालायदों नामा सोर आरे बाबु फंबाय सुला आङो बिबाजै मोजां मोनसुलालै नोंसा बिबाजै मोजां मोनसुला नोंसा बिबाजैनि आरो नोंसा दानि मोजां फट' भिडिअ नुदोंमोन ना नोङो फंबाय सुला नुदोंना नुवाखै नोंनि मबाइलाव ओइ हारामि साला हाराम जादा खाथियाव फैयामोन नोङो खाथियाव हो सोर एसेबां साहस दंबा आंनि खाथियाव फैयामोन नोंखौ दानखाबजोबगोन आं थुख्रा दानजोबगोन आङो अमा दानना होगोन आं नोंखौ दाननानै दावखानो सैमानो जाहोजोबगोन आं नोंनि साहस आंनि बाजै आरो आंनि आदानि फट' बेबायदि गाज्रि भिडिअ खालायनो लाजिया नोङो हा सोर नोङो आरे फंबाय सुला जायखियानो जाया मानो बे भिडिअ आरो फट'आ आं भाइरेल खालायजोबगोन मिडियायाव ससियेल मिडियायाव होनानै जुदि आंनो नांगौ बायदि आंनो बेथनखौ मोना आं बेखौ भाइरेल खालायजोबगोन आंनो बे फट' आरो भिडिअनि बदलै 10 लाख नांगौ 10 लाख नङाब्ला बे भिडिअखौ आङो साननैनि गेजेरावनो भाइरेल खालायजोबगोन साननै दङ दिनै सानसे आरो गाबोन सानसे बिनि गेजेरावनो आंनो फैसाखौ मोनाबा आङो भाइरेल खालायजोबगोन आङो मिथिबायना फंबाय सुला बाय फ्रम मिनिसुला ओइ सैमा साला सैमा कुत्ता साला फैसा होगोन नोंनो आङो फैसा फान्थाव होगोन आं फान्थाव लांफै फान्थाव लांफै हेलौ दानना होबाय नों बे सैमा गुन्दा साला ओइ हेलौ मा जाखो मा जागोन आरो जा सानदोंमोन बेनो जाबाय नोंसिनि फट' आरो बे भिडिअनि थाखाय फैसा बिदों मा फैसा बिदों आरोबाव बे भिडिअ आरो फट'नि थाखाय आगोलबो माने बे सोरबा आंनि सिनायनाय मानसियानो जाखागोन बियो आंनि खिबु उनाव बेबायदि भिडिअ खालायनाय फट' खालायनाय बेफोरखौनो ब्लेकमेल खालायनो सानबाय थादों आंखौ थां गरसेबो होआ होननानै बुं सोरबा भाइरेल खालायो फट' भिडिअ जा खालायबाय आं फैसा गरसेबो होला आङो आगोलबो बिसोरल' मा जादों आंसो मिथिगौ होला होननानै बुं फन खालायफिनबा भाइरेल खालायगोन होनना बुंदों माथो ससियेल मिडियायाव होगोन होनना बुंदों भाइरेल जाजोब्बालाय नोंसोरो आरो बाजैयाबो गावसा फिसा गाननाय दङ बेफोरखौ नुब्ला मा जागोन आरे मा जानो जेबो नङा हाबा जानाय हिनजावसो सिख्ला मानसिथ' नङा बियो आंनि हिनजावसो जोंफोर हौवा हिनजावसो आरो बे भिडिअ जेबो गैया जोंफोर ओरैनोबाबो बेहुस जानानै गोलैना उन्दुनासो दंखायोमोन बे जेबो गैया बे भिडिअ जों जेबो खालायाखैना बे भिडिअ माबा मुभमेन्ट जाब्लासो लाजिनांगौ आरो फट'आलाय मा जेबो नङा बेफोरो हिनजाव मानसिसो बे सिख्लाथ' नंलाना लाजिनो होमब्ला आं गरसेबो होआ होनना बुंसिगोन फन फैबाबा औ बुं गरसेबो होननानै बुं गरसेबो होआ हैद दरखार नांदों हौवा हिन्जावनि फट' भिडिअ लिक जाबाबो जेबो लाजिनांगौ गैया बेयाव हाबा जाखानाय मानसिफोरा जेबो लाजिनांगौ गैया हो मिडियायाव होयो जेराव होयो इन्सटाग्राम फेसबुक इउटुब जेराव होयो होनो हो जानो लोंनो सुखु गैला आंहा जेबो बे गुन्दाफोरा साबेसे फैदोंमोनबा
मा खालायबावनो आङो जुदि बे सिखाव बुन्दाफोरा आंजों मायबा खालायदोंमोन आं बिराद गिदिर प्रब्लेम जागोन आंथ' आं जुदि प्रेगनेन्ट जालाबायो मा जागोन साननानैनो गिजोब्बाय आङो आंनि लाइफआनो धंस' जाजोबगोन मा खालायनो आङो लेथ्रा बेथानो मुगैलानो सेवग्लिनाय सेवनाय मानसिफोरा सोरबा बेबायदि खालायबाय आंखौ मुगैनायसो मोनबाय आङो बोरायसोना सेंग्रासोना लेथ्रासोना माबायदिसोमोन मानसियाथ' लेथ्रायानो जाखागोन मोजां मानसियालाय अबावथो खालायनो बेफोरखौ हौवाजों थानायनि अनजानायनिथ' खाफाल हरखायाखै इसोरा मालाय हौवाफोरासो फाग्ला बायदि बारसोमलाबायो प्रेगनेन्ट जानांगौबा सेस जागोबाय आरो आङो बेसे गिदिर प्रब्लेम बियो प्रेगनेन्ट जानायाबो आरो बेबो सिनायहायि लेथ्रा गुन्दा मानसिफोरजों बेसे गिलुबालु थाबाय थायो आङो प्रेगनेन्ट जागोन होननानै गिनानैनो बेसे आङो मा खालायो दा आरो जुदि जानांगौ आं सेस आरो बेफोरखौ जानो हायिनि मुलि दङ दिनै थेवबोथ' बेफोरबायदि लेथ्रा मानसिफोरजों बेबायदि जानायखौ रावबो लुबैयाना सिखाव गुन्दाफोरजों माब्ला मास मोनसे जागोन माब्ला मोनसिगोन आङो जायाखै प्रेगनेन्ट होननानै सानादि माब्ला थांगोन समफोरा जाला आङो माला मास मोनसे जागोन माला नायनो हागोन आं प्रेगनेन्ट नंगौना नङा बेबि नोंनि खाथियाव थायो गोबां सम जाथारबाय गोबां सान जाथारबाय हाथारला आदाबो गैया फैना आंनि रुमाव जोहोलाव प्लिज बुजिनो नाजा एसे मा जाखो खाथियावनो थांनो आदि मा जादों नोंहा अननोबो होआ खाथियाव फैया किसबो गालाया मा जादों नों सोंनो फैदों आंखौ मा जादों होननानै आं दाखालि साननिफ्रायनो आं उन्दुनो जानो थानो सान्ति गैया मोनदों आं मिथिबाय आरो नों बेफोरखौ खालायनायनि खोथा सानदों आंसो बेसे टेनसनाव दङ आंसो मिथिगौ नों माबा जाजादों नामा आंसो जाजादों बेसे टेनसनाव दङ आंसो मिथिगौ आरो बेफोरखौनो जानला मारिबाय थायो खालि बेफोरखौनो सानबाय थायो नोंसिनि हौवा जाथि मानसिया गोसो गैया आं बेफोरखौहाय आङो दा थां बा हायनारि नोंदि बेबायदि बुंगोन सानाखैमोन आं मिथिगौ नों टेनसनाव दङ बेबायदि बुंनानै आरो गावबा गावनि लाइफखौ इन्जय खालामनो गारगोन नामा बै सानखौनो नों सानबाय थागोन जायखौ नों गोसोआवबो गैया मोनथियाबो जेबो मायबा जादोंना जायाखै बेखौनो एसेबां टेनसन लाबाय थानांगौ नामा नों आंनि जायगायाव गैया जोहोलाव आंसो गावसो आंनि जायगायाव दङ आंसो मिथिगौ माबायदि फिल खालामना दङ बेसे टेनसनाव दङ आङो टेनसन होननानै थायै बेसे सानजालागौ नोंखौ आं बेबायदि टेनसन होननानै नोंनि गोजान थाबाय थानांगौ नामा थारमाने साजाखौ आं मोननांगौ नामा आं नोंखौ मोजां मोनो आं नोंनि बांद्राय गोजान थानो हाया होनना नों मिथिखागौ माथो आंनो नोंखौ खाथियाव नांगौ नोंखौ अननो लुगैयो आङो खाथियाव थानो लुगैयो नों बेखौ बुजिया नामा नों होमबा आंखौ मानो बुजियाखै होमबा आंनि सिटुएसन नुनानैबो मानो बेफोरखौनो साननो थाबाय थादों नोङो होमबा नों मानो बुजियाखै आंखौ हौवा मानसि नालाय मत्लबि नोंसोरो गासिबो समान मोजां मोनबाबो मोजां मोनाबाबो गासिबो एखे बुन्दा गोजा बयबो आंखौसो बेबायदि बुंबाय नोङो आंखौसो बुन्दा नुबाय नोङो अननायखाय मोजां मोननायखाय मोजां मोननायखौनो नों बुन्दासो नुबाय नोङो दे जागोन दे बुन्दायानो दे जागोन नोंनि खाथियावबो फैला आं जागोन आंखौ खाथियाव फैनायखाय एसेबां रागा जोंदोंना नोङो जागोन नोंनि खाथियावनो फैला आङो खालि जेब्लाबो रमान्स बेफोरल' दिमागाव सोलिबाय थायो खोमा आंहाबा मा जादों रमान्स गैया जाजोबदों आंसो मिथिगौ मा जादों आंहा मालायालाय मा बुजिनो